Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै दिनै बैसागुनि 1 तारिख दा बिनि थाखायनो आङो नै आंनि बिहाव बिखुनजो, आंनि बिबोनां आरो आंनि हासबेन्डनि नामै एसे गिफ्ट प्रिपेयार खालामदों आरो ना बिसनो होनो। दा जोङो नै आंनि हासबेन्डजों आंजों बैसागुनि 1 तारिखनि नामाव आफा बोराइ बाथौनाव एसे सनमान लाग्रोबाय जिहेतु माने बयबो सनमान लायो नालाय बैसागुनि 1 तारिखआव दा जोंबो नै सानैजों सनमान लाबाय। दा आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ आरो बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दा जोङो नै सनमान लाखांनायनि उनावहाय जोंनि आइ बाबामोनाबो सनमान लाबाय आरो ना 1 तारिखआव। बेनिफ्राय न'नि बयबो सनमान लाखांनानै दा नै आं आरो आंनि हासबेन्ड सानैजों जोङो गिफ्ट प्रिपेयार खालामनायखौ हैनो थांसिगोन आरो। बिहामजो आरो फिसालानो दा बिहामजो आरो फिसालानो होलायबाय जोंनि अननायाव मोजाङै थाबाय थाथोंसै थानो हाथों दे आबै दे आबौ मोजां जोङो नै दा सनमान लाखांजोबनानै ब्रेकफास्ट खालामबाय साहा लोंबाय आरो दा नै जोङो ओंखाम जाखांनानै बोराय बुरि एसे देलायबाय आरो बैसागुनि एसे बेरायहैनो नागिरदों बारा गोजानाव नङा खाथियावनो बैसागुनि बयबो फट' लाजोबनायखाय जोंहाबो एसे फट' लाहैसै आरो जेरावबो ओंखारनायबो जाखायाखै बेनि थाखायनो खाथियावनो थांसै नै दा जोङो खाथिनि साहा बागानावनो थांनो ओंखारलांबाय आरो बोराय बुरैनो ओमफ्राय जायगायाबोथ' बिराद मोजां जानानै दङ दासान्दि बैसागु बोथोराव एसे अखा हानायजों मानायजों बिलाइयाबो खिलिनाय जायो नालाय ओंखायनो आंहाथ' बिदिखौसो नायनो मोजां मोनो ओंखायनो नै जायगायाव फैबाय आरो दाउखौ आरि गाबनायजों बिराद मोजां नुदों। बेरायखांनानै नै दा जोङो DFCआव मेथाइ लानानै थांनो नागिरबाय आरो साहाजों जानो बे DFCनि मेथाइखौ बिराद मोजां मोनो आं चिकेन पपकर्न जाय क'क्राझारनि बिसोर मिथिखागोन आरो ना जाय बेयाव जायो। दानिया नै जोंहा बैसागुनि नामाव एसे गामि आरो गामि खाथिनि मादैमोन आंहाथ' मादैमोन जाला बिखुनजोफोर जाजोब्बाय आरो दा बिसोरो मागिजेननो फैबाय।
सिगाङावनो आफा बोराइ बाथौखौ दहाय होनानै दिनै जोङो बोसोरफ्रोमबो फालिग्रा बादि बे सोमदोनपुरि गामिया बैसागुखौ दिनै 1432 ना 1432 मायथाइनि बैसागनि 2 अक्ट' बे दिनाव जोङो गामि गामि बेरायनानै फैगासिनो दङ दासिम जों सुनिलनि न'सिम सौफैबाय आरो गोबां मानसिनावबो थाबायनांगौ दंबावो थांनांगौ दंबावो रायदावजोबनांगौ दङ आरो बयनिबो न'खरावबो दा सिगांनिफ्रायनो सोलिबोनाय बादियै दिनै जोङो आफा बोराइ बाथौ महाराजाखौ सिगां बिथांनाव बोर बिग्रोनानै दिनै बे न'खराव सौफैबाय बे न'खराव सौफैनानै जोङो जारला लोंला खालामबोबाय गोबां सिगां खावलायनानै सुनिल फुकन बसुमतारी आरो बिथांनिनो अनजालि बिसि पद्मावती बसुमतारी बेनिफ्राय जोंहा निस्टार निस्टार बसुमतारी बिहामजोनि नामा मा नाम मोनथाय बसुमतारी आयं निहिर ना आयं निहिर दिनै बे न'खराव साबा जोङो दिनै लोगो मोनबाय सिगाङाव जोङो आगोलाव लोगो मोनोमोन दा सासे जोंहा बे न'खरनि गोदान सोद्रोमा हिसाबै बे जायगाया आवग्रिफैनो हाबाय जोंहा आइ मा नाम होनोमोनलाय अरुणा बसुमतारिया दा जायखिजाया फंबायसो दिनै जोङो नों बिफाखौ सिगाङाव दोननानै बे न'खरा जाहाथे जेब्लाबो सुख सान्थि गोजोनै रायजो जालांनो हाथों खैदां खैफोदा माब्लाबाबो जाय खैदां खैफोद फैयो जाहाथे लोगोसे न'खराव रांखान्थिखौ गेरेमसा खालामनानै होयो जों लोगोसे न'खर जाहाथे गोजोनै अरायबो सोलिनो हायो बेखौनो आफा बोराइ बाथौनाव बोर बिनानै दिनै जों बे न'निफ्राय फैलायनाय नै मानखौ थिखांना होआखिसै फैसाया मानो लादिया फैसाया लादो थिखांना होआखै दे बेयाव जोबसो गासिबो दे